Hello friends, बरायबाय Bodojobinfoofficial YouTube चेनेलाव आसा खालामो बयबो मोजां दङ। दा फाइनाली जोंहा गोदान अफिशियेल नोटिफिकेशन GD Constable SSC नि सायाव अफिसनि बागै आपडेट फैदों जों बेखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय CRPF GD Constable Delhi पुलिस नोंथांमोननि फैगासिनो दङ एन्ड Delhi पुलिसा थाबैनो लिंकआ एक्टिभ जासिगोन जेब्ला जायो नोंथांमोना अनलाइन खालामनाय प्रसेस भिडिअ लाना फैगोन एन्ड बेनिफ्राय SSC आव गोबां भेकेन्सिस नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ MT जों लोगोसे दा जियानो लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव CRPF नियाव एन्ड बेनिफ्राय जायफ्रा बड'जब इनफो गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन मानोना गोबां साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो दायो जों फैबा अफिशियेल वेबसाइटआव CRPF नियाव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना जायखिजाया SSC नि मोनसे अफिशियेल नटिस मोनदों GD कनस्टेबलनि सायाव बेनि सायावनो आं नोंथांमोना आपडेट लाबोदों जाहाथे बयबो क्लियार जायो अके नोंथांमोनाथ' मिथिखाबाय GD कनस्टेबला रेलिया जागासिनो दङ आरो खायसे जोबाखै बेनो जाबाय BSF नि आन्डाराव जानो गोनां रेलिया बेयाव जाफिनसिगोन 1 नि जुननिफ्राय आरो लोगोसे 6 सिम आरो बेनो जाबाय माखासे स्टेटनि आन्डाराव माखासे रेलि जादोंमोन जायनि जाउनाव टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय केन्सेल जादोंमोन पस्टपन जादोंमोन दा बेखौनो रेलि कन्डाक्ट खालामफिनसिगोन अके आरो बे रेलिया जोबबासो नोंथांमोननि मेडिकेल टेस्टआ जासिगोन बेखायनो नोंथांमोना जेबो टेनसन दाला मेडिकेल टेस्टआ जानो फैगासिनो दङ आरो मेडिकेल टेस्टआव पास जाबानो नोंथांमोननि काट अफ वाइसआवहाय साख्रि फैगोन पार्सेन्ट वाइसआवहाय बा नोंथांमोननि काट अफ वाइसआवहाय बे जाबाय क्लियार जाबाय नोंथांमोना टेनसन दाला जे नोंथांमोन नङा बियो BSF नि आन्डाराव रेलि जानो गोनाङा जाफिनसिगोन एन्ड बे जोबनाय लोगो लोगो मेडिकेल टेस्ट जासिगोन एन्ड बेनिफ्राय 50-55 आव साख्रि जागोन ना जाया गोबां कमेन्ट्स नोंथांमोना जानायनि चान्सआ दङ मानोना मेडिकेल टेस्टआव नोंथांमोना पासल' खालाम बेनिफ्राय उनावहाय नोंथांमोना चान्सखौ गोबां मोनगोन मानोना पस्टआ जोबोर बुरजा दङ बेनिफ्राय एडिआरियाव 25,000 नि गेजेराव गैयाब्लाबो SSC GD कनस्टेबलनि माखासेफ्रा साख्रि मोनबाय मानोना साख्रि मोनबाय दाखालि जइन जाबाय एबा जागासिनो दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना टेनसन दाला नोंथांमोननि काट अफआ मोजां थांगोन आरो चान्सखौ मोनगोन एसेबां हाइ थांनाय नङा मानोना खायसे जबाव जइन जाबाय आसाम स्टेटआव बेखायनो नोंथांमोना जास्ट मेडिकेल टेस्टआव एटेन्ड जाथार अके मेडिकेल टेस्टआव एटेन्ड जा बेनिफ्राय काट अफखौ उनाव नायबानो जाबाय नोंथांमोना थांथारनांगोन मानोना साख्रि लानांगौ SSC GD कनस्टेबलआव जायफ्रानाखि एडिआरियाव मोनासै एन्ड दिल्ली पुलिस फैगासिनो दङ दिल्ली पुलिस कनस्टेबल फैगासिनो दङ MTS फैगासिनो दङ SI फैगासिनो दङ बे थाबैनो लिंकआ एक्टिभ जासिगोन दाखालिसो नोंथांमोना आपडेट होखादोंमोन जे लिंकआ एक्टिभ जाबानो भिडिअ मोनखागोन थाबैनो जासिगोन नोंथांमोना मोनथारसिगोन जेराव 10 फार्स्टनिफ्राय इलिजिबल जागोन एन्ड बेनिफ्राय कनस्टेबलआव एक्जिकिउटिभआवहाय हौवाफोरा दिल्ली पुलिसाव लाइसेन्स नांगौमोन LMB बाट देग्लाय लागोनलाय मिथिया जेब्ला लायो आपडेट फैगोन एन्ड बेनिफ्राय CRPF नि जोबोद मोजां आपडेटआ बेनो जे 1,30,000 GD कनस्टेबलआव 10 पासनिफ्राय नोंथांमोना इलिजिबल जागोन आरो बे एग्जामखौ अनलाइन लागोन SSC आ SSC एग्जामखौ खालामगोन एन्ड बैसोआ 18 इयार्स मिनिमाम मेक्सिमाम 30 इयार्स ST हिसाबै नोंथांमोना मोनगोन आरो जेब्ला सेस हाइट फैगोन अब्ला नोंथांमोना डिटेल्सखौ लाबावगोन बेखायनो 10 पास जानाय लोगो लोगो जायफ्रा 18 इयार्स जाबाय नोंथांमोना मिनिमाम 18 इयार्सनिफ्राय बे 1,30,000 CRPF नि GD कनस्टेबलआव नोंथांमोना मोनगोन आरो बे जाबाय SSC नि गासैबो प्रसेसा जोबनाय लोगो लोगोनो SSC आ बेखौहाय नटिफिकेशन होगोन आरो नोंथांमोना थाबैनो एप्लाइखौ खालामना लानो हागोन बेखायनो जायफ्रा रेडि जायाखै नोंथांमोना रेडि जाखाबानो जाबाय बेनिफ्राय मेडिकेल टेस्टआव पास जायोबा काट अफ जागोन डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय नोंथांमोननि काट अफ फैगोन आरो बे काट अफआ एसेबां हाइ लेभेलाव थांनाय नङा दा गोबां कमेन्ट्स खालामदों जे 50 मोननायफ्रा काट अफ थांगोन थाङा एबा गाहायाव मोननायफ्रा थांगोन थाङा दा नाय नोंथांमोना जास्ट मेडिकेल टेस्टआव एटेन्ड जा मानोना गोबां साख्रि मोनखाबाय आसाम स्टेटआव बेखायनो 50 मोनदों बा 55 मोनदों अके बेबायदि 50,000 नि बारा SSC GD कनस्टेबलआव एसेबां गोजौ काट अफ थांनाय नङा मानोना आसाम स्टेटआव 3,000 नि बारा भेकेन्सिस नोंथांमोना मोनदों SSC GD कनस्टेबलआव बेनोमोन आरो लोगोफोर नोंथांमोननि माखासे डिटेल्स भिडिअ नोंथांमोना कनफिउजन नांला जे बे रेलिया आसाम स्टेटनि थाखाय नङा बे जाबाय माखासे स्टेट एबा सेन्टारनि थाखाय बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट